मोनसे जिनिसा रोखा सासे मोनसे रायजोनि बा स्टेटनि चिफ मिनिस्टार अर्थात मुख्यमन्त्रिया जा फंसे बुङो मोनसे जेन्टल बा सोदोमस्रि गोनां रावखौ जों बयबो लुबैयो नङा होमबा जेखौ गोसो जायो बेखौनो बुंलाबायजानायथ' बाथ्रा नङाना सासे चिफ मिनिस्टारा कनस्टिटिउसनेल हेड संबिधाननि बिगोमा गासैबो बे गासै 3 कौटिनि बारा आसामाव रायजो राजाफोर दङ बिनि बे सासे देरसिन लिडार दा बेनिफ्रायनो बेबायदि गोदाव सोराव माबा ट्रेक्टरनिफ्राय गाइखेर ओंखारो कंग्रेसनिफ्राय गाइखेर ओंखारा बिपिएफनिफ्राय गाइखेर ओंखारा बेलाय माथो हब्द जाखो दा फोरमाना बेनो जाहैबाय जे बिसोरो दिनै नेता महरै मानसि महरै बिथांमोनहा नेतानि महर गैया नेतानि गुन आरो क्वालिटि गैया दा बेखौसो फोरमायदों मा गाइखेरनि खोथा बिलाय माखासे सोद्रोमनि भाषा दं नङा होमबा मानसि जानानै मानसिनि रावखौ बुं सासे पार्लियामेन्टारि हेड जानानै पार्लियामेन्टारि लेंगुवेजखौ बुंनांगोन कनस्टिटिउसनेल हेड जानानै कनस्टिटिउसनेल खोथाखौ बुंनांगोन दा बेहायनो रायजो राजाफोरा मिथिनो बाखि गैला हिमन्त बिथाङा दिनै जानला मेनला खुगायाव जेखौ फैदों बेखौनो होनदों थांनाय बिसायख'थियावबो एसेम्ब्लि बिसायख'थियाव सोरखौबा मोख्रा सोरखौबा मावजि भाषायानो बे मावजि मोख्रा सियाल सैमा माबा गाइखेर ओंखारनाय गाइखेर मानसियालाय बहा नों मा गोदाव सोराव हौवा मानसियालाय बोरै गाइखेर ओंखारनांगौ जागोन अके हिन्जाव मानसिया गाइखेर ओंखारो बेखौबो होनसै नामा जाय बाथ्राफ्रा बुंथावानो नङा दा बेनो फोरमान जाबाय जे हिमन्त बिश्व शर्माया दिनैनि दिनाव सासे सीएम जानो हानायनि चिफ मिनिस्टार जानो हानायनि जयगथायानो गैया दा बेखायनो रायजो राजाफ्रा मिथिबाय जे बियो दिनैहाय गासै आसामबासिखौनो बेबायदि बाथ्रा बुंनानै लाजि फोनांदों नोंथांनि बुंनायनि सायावनो बिटिआरनि जे हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा बुंदों जे बिपिएफ आरो कंग्रेसआ साफा सियाल गोथां जाय सियाला आंगुरखौ खाना जानो हायैनि थाखाय बे गोखै होनना बुङो आरो सानजा देशनिफ्राय गसाइ ओनसोलाव दायो माने सैमा फाग्ला फैनानै दंफैयो होनना बुंदों दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंदों दा बाथ्राया आङो एसे बे फरेस्ट मन्त्रि थामहिनबा फेरेंगा अर्थात रन्जित बसुमतारी बिथाङा सासे आंनि मोजां लोगो जोङो फनाव नंनायनि नङैनि सिगाङाव फनबो हरलायो जालायरायो जोङो जेन्टल आब्रुथि गोनां रायलायो आङो बिथांनिफ्राय बेबायदि नंनायनि नङैनि माबा बिथांनि फंफ्रोमबो बुंनाय रावानो माबा सिलिंबाय थाग्रा जाबाय आं मा होनबावनांगौ जाखो बिथांखौ आंनि लोगोथार गाज्रि बुंबाबो आं बोरैबा मोनलायलांबाय आंनि खुगानिफ्राय बिदि ओंखारनाय मा सियाल गोथां मा गोदाव सोराव बेफोरखौ होननाङाब्रा बिथाङा सासे मन्त्रि जाबाय ज्येष्ठ उन्दै गथ'फोरनि बिफा जाबाय बिसाजोफोरनि बिफा जाबाय सासे बिजामादैनि बिहाव जाबाय बियो दा बिजामादैया बिहावनि बेबायदि खुगानिफ्राय नोङो नांनायनि बारा समायथारि रावफोरखौ ओंखारोबा मा सानो आंनाबो बोरायफोरा जावलियाथारलै हा फिसाजोफ्रा मा मोनगोन रायजो राजानि गेजेराव मोखां होनो हानाय नङा जोंना बाबाया हा मा बिदि गोदाव सोराव मोजां राव गैया नामा बेहालाय एफा मोजां फरायनाय मानसियालाय मोनसे समाव लेक्सारार जालायनाय मानसियालाय मा सियाल गोथां मा सैमा फाग्ला हाथाय गैयै बेफोरबायदि रावा आब्रुथि गोनां सोद्रोम बर' माहारिनि राव नङा दा बेखौसो फोरमान जादों दिनै इउपिपिएल दोलोआ मा बिस्रा मोनसे माबा गैया नामा मोनसे संबिधान गैया नामा मोनसे आब्रुथिनि प्रट'कल गैया नामा प्रमद बर' बिथाङालाय आं बेखौसो होननो नागिरदों प्रमद बर' नोंथाङा नोंनि इएमफोरखौहाय एसे सामलायदो रायजो राजाफ्रा नोंथांनि मन्थ्रिफोरखौहाय बर' रायजो राजाफ्रा नोंथांनि मन्थ्रिफोरखौहाय हाजार बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ मोजां मोननानै नोंथांमोनखौ बड'लेण्ड सालायथों होननानैसो भट होनानै देरहाहोदों दिनै देरहाखांनाय लोगो लोगो मन्थ्रि जानाय लोगो लोगो रायजोफोरनि प्रति बिथांमोना सनमानानो गैला मा सैमा सियाल मा हाथाय गैयै बेफोरखि भाषा जायो नामा दा बेखायनो प्रमद बर' बिथाङा फेरेंगाखौ सामलायनाया एसे मोजांसै नङाबा रायजो राजाया खिन्थु लामा सामा सेन्देलजोंबो खुबैनो हासिगौ बिसोरखौ बांद्रायथारबाय बिसोरनि रावा एखे माने सोद्रोम भाषा जाबाय दा बेखायनो आं बुंनो लुबैदों फेरेंगा बिथाङा एसे बेफोरबायदि सालाय खुगा खेवबानो स्लिप अफ थां बेबायदि जानाया बायसान्स नङा बिथाङा मोनसे बिथांनि आखु जाबाय खोमादां बेनिफ्राय जुदि बिथाङा साबधान जायाबा गाबोन बिथांनि मोनसे बिराद गाज्रिथार रुपा नुजाथिनो हागौ आरो बेयो बिथांनि थाखायनो बिपदजनिया जागोन बेक्तिगत फेमिलिनि थाखाय मान सन्मान गैयै गन्थं हानाय जागोन दानि बे जे जानो गोनां उफ्रा बिसायख'थि बेयावहाय कंग्रेस राजखान्थि दोलोआ दानि बे उफ्रा बिसायख'थियावहाय जाथि जनगोष्ठी हिसाबैहाय बे माबायदि भट लानानै कास्ट वाइज माबायदि भट मोनगोन होननानै ओरैनो जोङो फुटबल गेमावहाय मोननै रोखोम केटागरिनि प्लेयार थायो मोनसेया जाहैबाय लिडिं टीम आरो मोनसेया जाहैबाय आन्डारडग प्लेयार जोंनि दावहाया गमामायैनो इउपिपिएल अर्थात बिजेपि आरो कंग्रेसजों जादों दा बावहाय जोङो इउपिपिएलखौ कंग्रेसनि तुलनायावहाय बिथांमोनहा चेसिंआस इउपिपिएल इज ए आन्डारडग प्लेयार दे आर ट्राइं टु रिच टु आवार लेभेल आवार स्टेन्डार्ड दा बे ओरैसो जादों
आं बेखौ होननो लुबैदों नोंथाङा जाति वाइज कमिउनिटि वाइज भटआ बिराद क्लियारखा पेटार्ना बिराद क्लियार भट पेटार्ना दा मुस्लिमा जाहैबाय 55,000 55,000आव 50,000आ फल जागोन आदिबासिया 46,000 बिथांमोना बेबायदिनो फ्राय 40,000आनो फल जागोन आवगायाव जा जेखियानो जाया माने एबाराव आदिबासिया कनसियास खारन गावसिनि केन्डिडेट आदिबासिनि कमिउनिटियाव केन्डिडेट जाबाय दा बावहाय जोङो नुदों मुस्लिम कमिउनिटिया थैलाय उजिलाय मैया दाखालि धलपुर गरकुटि आरो सिपाझारनि केसखौ लानानै बिसोरो इउपिपिएलनो भट होआ इउपिपिएलनो भट होनाय माने बिजेपिनो भट होनाय दा बेखायनो 50,000 आउट अफ 50,000आ 40,000आनो कंग्रेसनावहाय फल जागोन बिराद क्लियार खोथा आरो बिनिफ्राय आदिबासियाबो ओरैनोब्लाबो आदिबासिफ्रा आवगायावहाय गुबुन जातिफोरनो भटखौनो होखायामोन अना बर' बा जिएसपिनि अनगायै दिनैहाय कंग्रेसआ बिथांमोननि बिकल्प जाबाय दा बेखायनो आदिबासिनि भटखौ इउपिपिएलआ लुबैनाया बियो गोरोन्थि जागोन आरो आदिबासिनि भटआ 90% कंग्रेसनावनो फल जागोन फार्स्टिं बर'फ्रा दिनैहाय नुबाय जेसेबां बे 350 400 मानसि दिनै कंग्रेसआव जगदान जानायफोरनि मादाव बर'आनो बांसिन बर'आनो फ्राय 300 प्लास जानानै दङ ओमफ्राय गुबुन जातिनिफ्राय साफा सानै दंदेरो दा सोरबाया बिजेपिनि सोरबाया इउपिपिएलनि साफा सानै बिपिएफनि आरो जिएसपिनिबो दङ दा बेखौ नायोब्ला बर'आबो मिथिबाय जे दिनैहाय बिजेपिया बर' हारिखौ थगायबाय बिजेपिया गासै भारतबासिखौनो थगायबाय इउपिपिएलआबो एकर्डनि दारै दिनै बर'फोरखौ थगायगासिनो दङ मावनाय दांनाय डिलिभारि जेबो गैया 1500 कौटि मोनबाय होनदों 1500 कौटिनि थाइसे फैसायाबो दिनै बिटिआरआव हाबाखै जा बिटिसिनि जे सुक्तिनि कारज'खरि बिनि मोननाय आरो हाबनाय बेफोरजोंसो दिनै इउपिपिएलआ मावगासिनो दङ गावसिनि एकर्डनि सुक्तिनि जेबोखौनो मोनाखै दा बेफोरखौ रायजो राजाया क्लियारलि नुबाय थादों फार्स्टिं बिजेपिया बिराद थगायबाय दिनै 18टा डिपार्टमेन्टआ डिसिनि आखायाव थांबाय अर्थात आसाम बिधान सभानि आखायाव थांबाय आसाम लेजिस्लेटिभनि आखायाव थांबाय बेफोरखौ नुबाय नुनो मोनदों आर फेक्सननिफ्राय एबा डियारनाब्ला ग्रुपनिफ्राय दिनैहाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोना फोसावदों जे बिथांमोना नैबे उफ्रा बिसायख'थियावहाय जे स्टेन्डिं गभर्निं रुल एबा इउपिपिएल बिथांमोना दानि बे तामुलपुर आरो गसाइगावआवहाय बिथांमोना फुललि सापर्ट खालामनायनि खोथाखौ बाथ्रा बिथांमोना बुंदों दा बेनि सोमोन्दै मा बुंदों बे खोथाया मैया दाखालिसिम जे रन्जनखौ लानानै आरो इउपिपिएल गभर्नमेन्टनि बिरुद्दि थामहिनबा बर'नि थार्ड एकर्डआ एनडिएफबिनि थाखाय जायाखै एनडिएफबिखौ थगायदों आरो रन्जनखौहाय ओरैनो लाबोफ्लानानैल' सुक्तिखौ आदाय खालामदों रन्जनखौ जेलाव जफिनदों गिलु बालु आन्दलन थांबाय इउपिपिएलनि एगेन्स्ट बुंबाय बिजेपिनि एगेन्स्ट बुंबाय इउपिपिएल गो बेक बिजेपि गो बेक गबिन्द बसुमतारी गो बेक हाय बे गासैखौबो रन्जननि टिमनि गथ'फ्रानो गिलु बालु गभर्नमेन्टनि एगेन्स्टै बुंदों दा बाथ्राया ओरैसो बिथांमोना जिउयै माहामै गोसोयै आरो थैनिफ्राय इउपिपिएलखौ मुगैबाय अर्थात बे थार्ड एकर्डखौ गनायनो हाया आरो बिजेपिनि एगेन्स्ट बिथांमोनहा दिनै दा बाथ्राया जाहैबाय रन्जन नाब्लाया दिनैसिमबो जेलाव दङ निश्चय गभर्नमेन्टआ बेखौ प्रेसार खालामबाय जुदि नोंथाङा एबारावहाय नोंनि मानसिफ्रा नैबे बिसायख'थि बाय इलेक्सनाव गसाइगाव आरो तामुलपुराव नोंसिनि समर्थनखौ होआबा जोङो बिथांखौ हगारनाय नङा दा सिंनि बाथ्राया निश्चय रन्जनखौ बिथांमोना सिगिदों आरो रन्जना उफाय गैयैयाव गावनि सेंग्राफोरखौ बे बाथ्राखौ बुंहोदों खोमा आं ओंखायनो रायजो राजा नोंथांमोनहा बेखौ बुजिनानै लादो बिथांमोना मैया दाखालिसिम गिलु बालु आन्दलन खालामबाय जे इउपिपिएलनो भट होनाङा आरो इउपिपिएलआ थगायसुला बिजेपिया थगायबाय आरो थगायसुला बे गतिके रायजो राजाया बुजिगौ जे बिथांमोना खुगायावल' बुंदों नाथाय गोसोआवहाय बिथांमोनहाबो दिनै कंग्रेसखौसो सापर्ट जोबथारनायावहाय नोंथाङा मोनसे खोथाखौ आङो बावलांदों गबिन्द बसुमतारी बिथाङा मैया दाखालि आंनि गेनसे फंसे फंनै बाथ्रा बुंदों बिथाङा बेखौनो बुंदों जे आङो बि गर्ज नालाय बिपिएफआवबो दंमोन मोनसे समाव गर्ज नालाय उमुगावबो दंमोन गोदाव सोराव होनलाबायदों बिथाङा जेबो थयथ' आरो बिथा गैया आरो दिनै बेनो फोरमान खालामदों फेरेंगाखौ लानानै गबिन्दखौ लानानै एनडिएफबिनि फेक्सनफोरखौ जोङो सब समाय ओरै लादोंमोन एटलिस्ट एनडिएफबिनि लिडारफ्रा एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा बिसोरो हाथियार हमग्रा हिसाबै बिसिनि आखल आखुखौ जोङो दिदोम जानला मेनला लुज बे हिन्जाव माबाफोरबायदि मा होनो माने बेफोरबायदि जानला मेनला खुगा एखे लुज जानला मेनला होनलाबायनाया बिसिनि कारेक्टारखौ फोरमायो स्पेसियेलि एनडिएफबिनि कारेक्टार बेबायदि जाना नङा दिनैहाय एनडिएफबिनि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा मोनहा बे बुंलाबायनाय बाथ्रानिफ्राय गोजान जानांगौ आरो आं मालाबाबो बिपिएफआव हाबफेराखै आं मालाबाबो इउपिपिएलआव हाबफेराखै आं रावनिबो पलिटिकेल पार्टियाव दिनै कंग्रेसनि सिगां हाबफेरनाय जायाखैमोन गबिन्द बसुमतारी बे खोथाखौ बुंदों ओंखायनो आङो बिथांसिम खावलायनो सानदों नोंथाङा जानला मेनला थत्थ' गैया बिथा गैया जेबो फेक गैया जानला मेनला होननाया
हामाखै आरो नोंथाङा बेफोरनिफ्राय बेबायदि बैसोआव नङा होमबा बेबायदि एफा मोजां बिबान लानानै बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ नोंथाङा जे बुंदों दिनै रायजो राजा गसाइगाव बे 28 नं LAC नि रायजो राजाफोरनिसिम आंनि हामलायनाय कंग्रेसनि जानानै बिटिआर कंग्रेसनि इनचार्ज जानानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि सिनियर स्पोक्स पार्सन हिसाबै आङो बयबो रायजो राजानिसिम खावलायनो सानदों जे नोंथांमोननि भबिष्यतनि थाखाय फैबाय थानाय बड'लेण्ड आरो आसाम आरो सारा भारतनि भबिष्यतनि थाखाय कंग्रेसनि अनगायै खुनु BJP सरकारा बा माबा मोनसे सरकारा भारतखौ खुंनो हाखाया आरो जोङो नुदों BTC खौ सोरजिनायाबो कंग्रेस तरुण गगैनि आमोलावनो सोरजिनाय जादों आरो फैबाय थानाय समाव जोङो बेखौनो नुदों जेरेखम तेलेंगानाया सोरजिजादों बेबायदिनो बड'लेण्डआबो कंग्रेसनि आमोलावनो सोरजिजागोन बेखायनो नोंथांमोना बयबो दले बले UPPL नो होआबालानो आरो BPF नो होआबालानो BPF नो होनायनिथ' जेबो खारन गैया दिनै BPFआ बायद'था गावसिनि टिमखौहाय दङ होननानै फोरमायनोसो मोनसे केन्डिडेट प्रस्ताब खालामदों बिथांमोना देरहानायनि नङा बेखायनो आङो गसाइगाव 28 नं LAC नि रायजो राजा नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनो सानदों जे फैबाय थानाय नैबे निर्बासनाव 30 थारिखआव नोंथांमोना दले बले ज' फैनानै जाहाथे कंग्रेसनि नैबे आखाइनि सिम्बलाव नोंथांमोननि दाम गोसा भटखौ होनानै जयेल टुडु बिथांखौ देरहाहोयो आरो कंग्रेसखौ नोंथांमोननि गेजेराव फैबाय थानाय समाव मोजां हाबा मावनो थाखाय थुलुंगा होयो बेखिनिसिम खावलायबाय बयखौबो खुलुमबाय थेंक इउ